खुलुमबाय होमबा दिनैनि गोदान भिडिअआव फिन खनसे आरो आंनि इउटुब चेनेलाव आंनि गोसो गोरबोफ्रा बयखौबो बरायहरनाय जाबाय लोगोफोर। आं दंफैयो नै दा फंबायनि खाथियाव आरो फंबायनाव फैदों आङो, मानो होनोब्ला मैगं थाइगं बायदिसिना गायदों फंबाया, ओंखायनो बेखौ एसे नायनो फैदों, मैगं एसे लांनो होननानै। ओमफ्राय आंनि हायाबो खाथियावनोखा नालाय, नैबेनिखा नालाय, बे आंनि एक्सट्रा हा आरो आं बेखौबो कागज बानायजोब्बाय, टेनसन गैला। नै ओरैनिफ्राय नैबे लामानिफ्राय ओरैहाय थांनो मोना, नैबे लामानिफ्राय ओरैहाय आरो नै ओरै बैनो आरो फंबायनि न'आ नुखाबाय नोंथांमोना, बेनो आरो नैबे बे फंबायमोननि न'। अनेक मैगं थाइगं दं आरो बेबो थास' गायदों, हालदै गायदों, नै नुखाबाय दा, बेनो थास' हालदै अनेक बिफां लाइफां गायो आरो गायबानो जाजायो। सिङाव अनेक दं आरो आं एसे दहायनो खिन्थाखाबाय गाइस, नोंथांमोना नायलांदो। स' होनबा आं दा एसे सिनारिबो खोन्थाबाय नै जोंनि जायगानि, आरो मालायनि न'फोरखौबो एसे खोन्थाबाय, आरो आंनि हा आरो आंनि फंबायनि हाखौबो एसे खोन्थाबाय, नोंथांमोना नुखाबाय हनै। स' नैबावबो खेथि बानायबाय थादों, बेयावबो ओरैबायदि मालाय खेथि खालामदों नै न'आवनो। बानलु दं, बायदिसिना जाद फिथाइ, नासपति फिथाइ ना मा होनो, बेफोरनि फुलि दङ आरो सोरबा लाङोबा लांफैनो हागोन गाइस। नै ओरैबायदि समायना रमायना खालामदों नै, एल'भेरा। ओरै दं थास' दं, नै नारें दं, ओरैहाय जाद दं आरो बेयाव मैथा दङ, थास' दङ, अनेक सजना बिफां, सफारि बिफां बायदिसिना दंजोबो आरो थास' थुस'। नै मैथा बांगालनिफ्राय दं, बानलुनिफ्राय दं, सिब्र'निफ्राय फिसानिफ्राय गिदिरनिफ्राय दंजोबो आरो बानलुआ बेयाव आराम खेथि जायो नैबाव। बे आरो नैबेनो आरो फंबायनि न'आ। मालाय न'फ्रा हेभिथार। नै ओरै लामा दं आरो बेक साइडजोंबो, ओइयावबो बै गोजौसिम न' हाया आरो सिमा। स' बेनोसै लोगोफोर, फंबायनाव फैदोंमोन आङो, नै मैगं नागिरफैदोंमोन, माथो मैगङानो गैयासो होनना बुंबाय। दंब्लाबो नागिरनांगोन आरो दासो ओंखारहांजोबदों नालाय। सबाय बिमा, नै बे सबाय बिमा दासो ओंखाराखै आरो रज'हां जादों नै दासो। ओरै बेयाव खेथि बानायदों आरो नै बेवहाय, बै जाहैबाय आंनि गोजौनिया। सोरबा बायोबा बायनो हागोन आरो कन्टेक्ट खालाम आंनाव लोगोफोर, सोरनोबा नांगौबा रुम भारा थास्लायस्लाय बेयाव थाफै। फरेस्टनिफ्राय दानख'जोब्बाय, लेखा सेखा जाजोबखाबाय, टेनसन गैला, जेबो एबेकसन जानायनि माबा गैला, सन्देह गैला। नै बेवहायबो गायदों आरो थुलुंसि दं, फारसेनिफ्रायनो बिफां लाइफां गायजोबदों आरो बेवहाया। स' होनबा नै दा फंबायनाव फैदोंमोन आङो गाइस, बेयाव एसे भिडिअ बानायबाय, नोंथांमोना नायनानै एसे लाइक आरो साबसक्राइब खालामना होदो। स' लोगोफोर आं थांफिनसिगोन गाइस, नै दा मैगंखौ एसे लाबाय, सजना बिलाइ लाबाय, ओमफ्राय गंगार मस्ला ना मा होनो बेखौ एसे हरबाय। गैया जेबो गैथ'आनो दा, रज'थ'वाखै, साननैसो उनावसो लांफैसिगोन गाइस। नै दा नैनि गंगार दुन्दिया, ओमफ्राय आरो बेखौ मा होनो सजना बिलाइ, बेखौ दालिजों जाहैनोसै आरो गाइस, लाबाय नै बेनो। नोंथांमोना नुखाबाय, दा थांफिनसिगोन आरो गाइस। नै लामायाथ' गोजौ, बे आपखौ मोननानै बै गाहायावनो आरो आंनि न'आ। स' होमबा फंबायनाव फैदोंमोन गाइस, नायनानै साबसक्राइब आरो लाइक खालामना होदो गाइस। स' थेंक इउ होनबा, बाय बाय।